खुलुमबाय। दिनै जों दुलाराय बर' हारिमु आफादनिफ्राय फैबाय थानाय बैसागोनि मुङै जोङो जोंनि रादाबगिरि बिथांमोनजों सावरायनो थाखाय लिंनाय जादों। आरो बे सावरायनायाव जोंहा लोगोआव दङ जोंनि दुलाराय बर' हारिमु आफादनि गाहाय नेहाथारि बिजितगिरि बसुमतारी, लोगोसे जोंनि बोसोनगिरि मुस्रि जगेस्वर ब्रह्म, आरो जोंनि सासे फोरोंगुरु बिथां डक्टर गोमोथाव बसुमतारी, लोगोसे उनाव दङ दिलीप नार्जारी, नीला नार्जारी आरो पबला मुसाहारि। जों लोगोसे दिनै बे बैसागुनि जा प्रेस मिट बेखौ होनो थाखाय फैदों। गिबियावनो आं बयखौबो खुलुमग्रोबाय। बर' हारिया गोदो गोदायनिफ्रायनो बे बैसागु जोंनि फालिथायखौ फालिबोबाय थादों। आरो जोंनि बर'नि जा बैसागु फालिथाय, बैसागु फालिनाय बे बयजोंबो मिथिजायो। आरो बे मोनसे आंगो जोंनि फालिथाय, आरो बेखौ नागारनानै दिनै रावबो बेखौ दोनाखै। उन्दैनिफ्राय गिदिरसिम बोराय बुरै सेंग्रा सिख्ला गासैबो बे बैसागुखौ फालियो। आरो बेखायनो जोङो दुलाराय बर' हारिमु आफादनिफ्राय देग्लायबो बे बैसागुखौ मोजाङै फालिनो थाखाय बयखौबो खावलायदों, जोंनि बर' हारि साफ्रोमखौबो। लोगोसे जोंनि बर'नि जा गाननाय जोमनाय, बे गाननाय जोमनायफोरखौ दख'ना, फालि, गामसा, आर'नाइ बेफोरखौ बाहायनांगौ। जिहेथु जोंहा GI/टेग मोनबाय, आरो बेखौ जोङो जोंनि आंगो गानग्रा हिसाबै जोङो साफ्रोमबो गाननांगौ। गोदो जों नुयोमोन बैसागु मोसानायावबो खायफा खायफा गुबुन गुबुन गाननाय जोमनायखौ गाननानै मोसायोमोन। नाथाय दायो बेखौ खालामनांला बयबो, जे जोंहा जिहेथु जोंनि आंगो गाननाय जोमनाय थाखाबाय, बेखौ साफ्रोमबो गाननांगौ। आरो जों नुयोमोन जे सिख्लाफोरा सुरिदार गाननानै, सेंग्राफोरा लंपेन्ट गाननानै बेबायदि मोसालाबायोमोन, मागियोमोन। देग्लायनिफ्राय बेखौ दा खालामसै। नोंथांमोनखौ आं गुरैयै खावलायदों जे साफ्रोमबो जोंनि जा गाननाय जोमनाय दङ बेखौ बाहायनांगौ। लोगोसे जोंनि दा जा थरखा बेफोरखौ बाहायनांगौ, गंगना। जों जिहेथु बेफोरखौबो जों GI/टेग मोनबाय, आरो जों जुदि बाहायाब्ला गुबुना सोर बाहायनो? बेखायनो जोंनि बर' हारिनि आंगो दामनाय देनाय हिसाबै, दामजु हिसाबै जों साफ्रोमबो बेखौ बाहायनांगौ। आरो जेसे हायो बे मोसानायाव, बैसागु मागिनायाव केसेटफोरखौ दामालासिनो जेसे हायो जोंनि दामनाय देनायजों आरो खुगाजों रोजाबनानै बेखौ खालामनांगौ। लोगोसे साफ्रोमबो मोसागिरिफोरा जा जोंहा गंगना दङ, बे गंगनाखौ खानायाव थेबना लानांगौ आरो बेखौ दामनांगौ। मानोना जोङो गोबां सम बेखौ गारनानै दोनदोंमोन। जोंनि बर'नि दामजुखा बियो, आरो बेखौ जोङो गुबुननो हगारदोंमोन। नाथाय दायो जों बेखौ GI/टेग मोनबाय, आरो बेबो जोंनि मोनसे सम्पद जानानै थाबाय। बेखायनो जों देग्लाय बैसागो समनिफ्राय बे गंगनाखौ जोङो बाहायनांगौ। जोंनिफ्राय मोनसे खावलायनाय, जों नुयो एखनब्ला एखनब्ला जे बाजारफ्राव, दखानफ्राव बे थेंगोबाय, बाल्थिं गोबाय दामनानै मागिलाबायनाय, बे एसे गाज्रि। बेखौ देग्लायनिफ्राय दा खालामसै रायजो राजा नोंथांमोना। जों दुलाराय बर' हारिमु आफादनिफ्राय खावलायदों। लोगोसे लामायाव फैसा बिनाय, दुरुं खाथेनानै साइकेलानो जा, बाइकआनो जा, कारानो जा, बेफोरखौ होबथानानै फैसा बिनाय नुयो। जोंनि हारिनियाव बारा गैयाब्लाबो गुबुन हारिया बेखौ खालामो। आं बेखौ खावलायदों जे गुबुन हारिया खालामब्लाबो जोंनि बर' हारिया बेखौ दा खालाम, नङाब्ला गुबुनफ्रा एसे गाज्रि मोनो। आरो आं बेखौ बुंदों जे बे बैसागु समाव जों जेसे हायो रंजानांगौ, मोसानांगौ। सेंग्रा सिख्ला गथ' गथायनि मोसानायफोरखौ नुनानै गामि गांखनाव हाबना थानाय, न' न' हाबसोना थानाय जोंनि बोराइ बेन्थ'फोराबो ओंखारबोनानै जाहाथे मोसानो बाध्य जायो, रंजाखाङो। बेनि थाखाय जों साफ्रोमबो बैसागुखौ जोङो फालिनांगौ, रंजानांगौ। जोङो बे बैसागु मोसानाय, दामनाय देनाय, बिनि सायाव जोङो थांनाय जोंनि दुलाराय बर' हारिमु आफादनि 27थि बोसोरारि जथुम्मायाव जोङो
बादायलायनाय लादोंमोन आरो जोंनि गोबां जिल्लाफ्रा बेयाव बादायफैदों आरो बेखायनो जोङो सिगाङाव जुदि दामामोनब्ला जोंनि दोरोङारि दामनाय देनायखौ एबारनिफ्राय दामनांसिगौ आरो जों दायो बुंनो हायो जे गोबां जोंनि दुलाराय बर' हारिमु आफादनि मावथिफोर सोद्रोमाफोर बिथांमोना बे खाम सिफुं सेरजा जथा बेफोरखौ दामनो हमबाय दामनो रोङोसै बेखायनो देग्लाय आं सानदों जे गासैबो बैसागो फोथाराव बैसागो मोसानायफ्राव बे दोरोङारि दामनाय देनायफोरखौ दामगोन लोगोसे जोङो उननि हाबाफारियाव जों लादों जे बैसागु मेथाइ बोरै खननांगौ बोरै दामनांगौ मोसानांगौ बेखौबो जों मोनसे वर्कशप लागोन आरो बेनि थाखाय जोङो थाम थिम खालामबाय थादों मोनसे आं खावलायनो नागिरदों जोंहा जिथु बैसागु मेथाइ दंखायो बैसागुनि मोनसे देंखो दङ बेखौ बाहायनांगौ जायखिजाया बैसागु मेथाइफोरखौ फिउजन खालामनाङा थोंजों जोंनि बैसागु देंखोजोंनो बेखौ रोजाबनांगौ मोसानांगौ लोगोसे जोंहा जि दोरोङारि दामनाय देनाय दंखायो बेखौ बाहायनानै दामब्लानो रोजाबब्लानो बे जोंनि बर'नि गुबै देंखोआ बे नुजागोन